खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि नार्जारी निउज आपडेट चेनेलाव गासिखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। आसामनि बारग' सोलोंथाइ मन्थ्रि थानेश्वर बर'नि देहाया गाज्रि हालोदाव दङ। बर' हारिनि गेजेराव गिबिसिन आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रि जानो हानाय बारग' मन्थ्रि थामहिनबा आसाम गण परिषद एसजिपिनि गायसन आफादगिरि थानेश्वर बर'आ हरखाब देहानि गाज्रि हालोदाव गोग्लैदों। रङिया बिधान सभा बियाबनि एमएलए एबा बारग' सोलोंथाइ मन्थ्रि आरो रेभिनिउ बिफाननि मन्थ्रि थानेश्वर बर'खौ देहायारि जेंनानि जाहोनाव दायो गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै मिथिनानै मोननाय जादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया मैया थामथि खेबनि थाखाय वाराणसीनिफ्राय गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। नरेन्द्र मदिया मैया काशी कलेक्ट्रेटआव गावनि बिजाथिलाइखौ गथायो। उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रि योगीजों लोगोसे बिजेपि आरो एनडिएनि माखासे गागि दैदेनगिरिफोराबो गाहाय मन्थ्रिनि बिजाथिलाइ गथायनायाव बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि वाराणसीयाव जोबथा खोन्दोआव 1 जुनाव बिसायख'थिया खुंजागोन। बर' बिजोंजों फरायनानै चिरां जिल्लानि बिजनी दख'रा एबसुनि सिङाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोनना सेथि थाखो उथ्रिसारना टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ एबसुआ मान बावदों। बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बरलगाव बर' गोजौ फरायसालियाव टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो 22थि सानजारां लकेश्वर ब्रह्म देरहासार बान्थाखौ गथायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावनाय आरो गेवलां मेलबो बानजायदों। चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप बसुमतारीजों लोगोसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। गुवाहाटीयाव सासे उन्दै हिनजावसाखौ लांखारनानै जिनाहारि खालामनायनि दायाव सासे सुबुंखौ 7 बोसोरनि थाखाय जेलनि साजा फोसावदों। कामरुप जिल्ला बिजिरसालिया मैया दायनि साजाखौ फोसावनानै होदों। बे मुगैथाव आखुनि सुबुंखौ सैफुल आली होननानै सिनायथि होदों। सुलुंनिफ्राय मिथिनानै मोननाय बादिब्ला दायनिगिरि सैफुल आलीआ 2005 मायथाइयाव नुनमाथि ओनसोलाव थानाय गंसे फरायसालिनि फरायसाखौ लांखारनानै जिनाहारि खालामदोंमोन। बेनि अनगायैबो उन्दै हिनजावसाखौ गवालपारायाव लांखारनानै दोनखुमानानै गोबाव समसिमहालागै देहायारि सोमोन्दो लाखिदोंमोन होननानै फोरमायदों दायनिगिरि सैफुल आलीआ। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय बारांगाबारि गामि समाजा मैयानि सानाव बैसागुनि जोबथा सानाव गोदानै बारांगाबारि गामियाव बाथौ थानसालि गायसनदों। गासै रायजो राजाफोरखौ लानानै मैया गोदानै बाथौ थानसालि गायसननायाव लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होनायाव गोजोननाय मोननायखौ फोरमायदों सनेश्वर बर' बिथाङा। बे गामियावनो सिगां थानसालि एबा बाथौ धोरोमा गैयामोन। बाथौ धोरोमनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बारांगाबारि गामिनि थागिबि रायजो राजाफोरा मोनफेराखैमोन होननानै फोरमायथिदों। मैयानिफ्राय गोदानै जागायबाय बाथौ सिबिनो थाखाय बाथौ थानसालि दरनै सुबाजों जयै लोगो नांनानै बारांगाबारियाव बाथौखौ गायसनबाय। आसाम जातीय परिषद एबा एसजिपिनि सासे गागि दैदेनगिरि लुरेनज्योति गगैनि गारिया डिब्रुगड़ जिल्लायाव समबारखालि मोनानि समाव रैखाथि हानजाजों लोगोसे लाहुवाल फारसे थांबाय थानाय समावनो गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला डिब्रुगड़नि बकापारा ओनसोलाव उल्था फारसे साइकेल सालायबोनाय सासे सुबुंखौ बासायनो नाजानाय समावनो गंसे फैबाय थानाय गारिया गारिनि गोख्रैथिखौ सामलायनो हास्लाबैयाव एस्कर्ट गारिजों सौग्रावलायो। बे लामा जाब्रबथायाव गासै 6 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। इन्ड'नेसियायाव गुसु लाफानि गिख्रंथाव महराव सा 52 सुबुंफोरा जिउ खहा जानो गोनां जादों। इन्ड'नेसियानि सोनाब सुमात्रायाव गुसु लाफाया सुबुंफोर थाग्रा ओनसोलाव गिख्रंथावै दैबाना बोहैनाय बायदि बोहैबोदों। बे गुसु लाफाया गिख्रंथाव महरै बोहैबोनायाव सा 52नि बांसिन सुबुंफोरा जिउ खहा जादों। इन्ड'नेसियानि बोथोर बिफाना फोरमायथिनाय बादिब्ला फैगौ सप्तासिम अखा हानायजों लोगोसे सुबुं थाग्रा ओनसोलाव हा गिसिखानायजों लोगोसे गुसु लाफायाबो बोहैबोनो हागौ। बे गुसु लाफा बोहैबोनायनि जाउनाव गासै गं 249 सुबुंफोरनि नखरा सिलिंखार जानांदों आरो गोबां लामा दालांफोराबो गाज्रि महर लादों। आसामनि जनायाव थानाय सियां दैमायाव ना हमनो थांनायाव सासे सुबुङा गोमानानै दङ। गोमानाय सुबुंखौ बेराबांगालि गामिनि 30 बोसोर बैसोनि भुबन दास होननानै मिथिनानै मोननाय जादों। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला भुबन दासआ थांनाय समबारखालि बेलासि समाव गामिनि माखासे सुबुंफोरजों गंसे नावआव गाखोनानै ना हमनो थाखाय थांफादोंमोन। बेनि अनगायैबो मैया फुंनि समावबो ना हमखांनायनि उनाव गिदिंबोफिननाय समाव नावनिफ्राय गादलिनना गोग्लैदों आरो बे गोग्लैलांनायनिफ्रायनो गोमादों होननानै मिथिनानै मोननाय जादों। बे जाथायनि खौरांखौ मिथिनायनि दसे समनि उनावनो एसडीआरएफ आरो जनाय पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव नुजाथि होयो आरो गोमानाय सुबुंखौ नागिरनायखौ जागायजेनो होननानै खौरां मोननाय जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै हो। गोजोन्थों।